हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया बिथांनि इन्टेलेक्चुएल टप मस्ट बिपिएफ इन्टेलेक्चुएल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। लाब गैया रनजित भाई दिनैनि दिनाव नोंथांमोनहा सानैनो मा जादों दिनैनि दिनाव खर' गाज्रि जाबाय। दिनै नोंथांमोना गाव गावनि जेननायखौनो एकदम रोखा रोखा मोगथाङाव नुहुरनाय बायदि मोनबाय। नंखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोना माने सिन्था भाबना खालामनायजोंनो दिनैहाय खर' गाज्रि जानानै बिराद बायदिसिना बुंनांगौ जाबाय आरो नङा होमबा। दा नोंथाङाल' नङा सोरबा गबिन्द बसुमतारी बिथां हक सोरबा प्रमद बन्धु बिथां हक सोरबा इउजि ब्रह्म बिथां हक दिनैनि दिनाव नोंथांमोननि दोलोआनो दिनैहाय मा जाखो माने सानबाबो सानख'नो हाला। बिनि थाखायनो दिनै खर' गाज्रि जानानै दिनै नाना बाना बाथ्रा बुङो। नाथाय दिनै नोंथांमोननि रावआव गोजावग्रा जोंनि बर' रायजो राजाया रावबो गैला सिदा खोथा। दिनै नोंथांमोननि जेनाखि ससियेल मिडियानि रावफोर बैफोरखौ दिनै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाया नायनो बादों आरो खोनासंनो बादों। नोंसोरखौ नुबानो दिनैनि दिनाव ना खारनाय बायदि खारग्रा जादों। दिनै नोंथांमोननि बे प्रेस मिट होनाय बबेबा ससियेल मिडियानि गेजेराव माने बाइट होनाय बेफोरखौ सोरबा फल' खालामबावो नामा? दिनै नोंथांमोननि सापर्टारफ्रानो दिनै फल' खालामला रावबो नायला। बा गाइस नङा होमबा हाग्रामा महिलारि सारा सासे जाम्बा जाहैदों सासे बुरबक नङा होमबा। दिनैनि दिनाव लाजिनांगौब्रा रनजित बसुमतारी भाई दिनै नोंथांमोनहा मा एग्रिमेन्ट लाबोआमोन आरो दिनै मा मावखो? दिनै रायजो राजानो मा होनो प्रतिश्रुति होआमोन दिनै मा होनो हाखो? दिनै हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव बिएसि आरो बिटिसि एकर्ड लाबोनायनि उनाव जेसेबां डेभेलप मावदों नोंथांमोना बैबो बायदि मावोमोनलाय। दिनै थगाय थसि नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि जायगायाव जिरायनो मोनबाय। रायजो राजाया फोथायबाय नोंथांमोननि रावखौ। बेयाव दिनै नोंथांमोना चान्स मोन्दोंमोन। दिनै मावनानै देखायदोंमोनब्रा रनजित बसुमतारी भाई। नाथाय नोंथांमोना दिनै मा मावखो? रायजो राजानि मा मोजां मावखो नोंथांमोनहा? दिनै मानो रायजो राजाया नोंथांमोनखौ मुगैनो गोनां जाखो? दिनै मानो सामफ्रामबो ससियेल मिडियायाव रायजानो गोनां जाखो? दिनै बुंनो थाङोब्ला नोंसोर बायदि जेनाखि जोंनि बर' हारिनि लिडार नङा होमबा बैफोरखौ जोंनि बर' रायजो राजाया दिनै मा होननो नागिरदों माने बैफोर लिडारफ्रा जाहैबाय जोंनि बर' हारिनि लिडारफोर नङानो। रायजो राजाफोरनाव सोङै दिनै सोरबा प्रमद बन्धु बिथां सोरबा इउजि ब्रह्म बिथां सोरबा गबिन्द आबौ आरो मा सोरबा एम रनजित बसुमतारी बिथांमोनखौ दिनै बर' जाथिनि थै गैया, बिथांमोना बर' जाथिनि मेन्टेलिटि गैया, बिथांमोना बर' जाथि नङा होननानै रायजो राजाफ्रा दिनै सावरायो हाथायो बाजारे। नोंथांमोना बेफोरखौ खोनायो। नोंथांमोना बा एकदम थाखा फैसानि सायाव उन्दुनो मोननायखाय सान्थि जाबाय। एनडिएफबि बिदा फंबायफ्रा बेसेबां बिपद बेसेबां खैफोदाव दङ आरो बेसेबां थगायजादों बिसिनि बिखायावसो दं। दिनै नोंथांमोननि बाथ्राखौ लानानै बेसेबां बिथांमोनाबो गोजावदोंमोन, नोंथांमोनखौनो सापर्ट होदोंमोन। दिनै मा जाखो फाइनालि? दिनै नोंथांमोन बायदिया हाग्रामा महिलारिनि आथिं सुनोबो समाया आरो हाग्रामा महिलारि सारनि आथिं सुनायनि दैखौ लोंनोबो समाया नङा होमबा। दिनै नोंथांमोन बायदि मानसियानो मा होननो हायो हाग्रामा महिलारिखौ जाम्बा बुरबक होननो हायो। दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारखौ सोरबा जाम्बा सोरबा बुरबक जेबो मावाखै होननाय मानि मा जागोन बिथांमोना दिनै गाव गावसोरनो माइनास पइन्ट जालांगोन। रायजो राजाफ्रा जिथु मोनथिगौ हाग्रामा महिलारिया मा मावदों मावनायफोरखौ जावले जावले बुंनांगौनि बाथ्रा मानि आं लाबोनो सानाखै। रायजो राजाफ्रा दिनै मोनथिगौ मा साननानै मा एग्रिमेन्ट खालामनानै लाबोआमोन रनजित बसुमतारी भाई नोंथांमोनहा। दिनै नोंथांमोना जे बिटिआर एकर्ड लाबोबाय नङा होमबा, बिटिआर एकर्ड लाबोनायजों गासिबो सान्थि जाबाय होनना बुङो। दासिमबो सान्थिखौनो जाबायनो लासिं सिं। लाजि रोङा नोंसोरो? लाजि रोङाखिसै? रायजो राजाफोरनाव सोङै सान्थिया मा बुङो? सान्थिनि ओंथिखौनो मिथियाब्रा नोंसोरो। फिसआ मा बेखौनो मिथिया नोंसोरो। मिथिगौसै? मोनथिया रनजित बसुमतारी भाई नोंसोरो। दिनै जायनि थाखाय नोंसोरो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानै बाथ्रा बुंनांगौ जायो। दिनै बिटिआर एकर्ड बानायबाय नोंथांमोना। बिटिआर एकर्ड बानायनायनि उनाव मा जाखो?
दिनै बिटिसिनि गासिबो पावारफ्रानो दिनै लांफिनजाबायसो माइकर्ड जाखो बिलाय दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बा एनडिएफबि आफादखौ दिनै डिसबेन्ड खालामबाय डिसबेन्ड खालामनायनि उनाव बिथांमोना पावार गैला नङा होमब्ला दिनै पावार गैयैखाय दिनै नोंथांमोना एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ दिनै गादबनानै दोनबायना दिनै मा एनडिएफबिनि मोजां खामानि मावखो दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लरग' थरग' खालामजोब्बायना खालामाखै दे दिनै रिहेबिलिटि मोननांगौ बेबो गैया दिनै मार्टियार्स फेमिलिनि जेनाखि बाथ्रा बेबो गैया नङा होमब्ला आरो माखासे होदों होनदों आरो माखासे होगासिनो दं आरो मैया दाखालि होगासिनो दं होनदों दा रायजोफ्रा मिथिनानै लानाया मोजां सोरबा प्रमद बन्दु बिथाङा सोरबा मार्टियार्स फेमिलिनो फैसा होनो हाया सोरबा एनडिएफबि बिदा फंबायनो फैसा थाखा होनो हाया बे मात्र एकमात्र बिथाङा एक्टिंल' रायजोफोर जेबो पावार गैया दिनै प्रमद बन्दु बिथाङा आरो रन्जित बसुमतारी भाई बिथांमोनाबो जेबो पावार गैया दिनैनि दिनाव बेफोरखौ होनो एकमात्र बेफोरखौ होनो हायो आसामनि हेमन्त बिश्व शर्मायासो दिनै होगासिनो दं दिनै सोरबा प्रमद बन्दु बिथांखौ बुंबाबो जेबो खालामनो हाया जिहेतु पावारानो गैयालै रायजोफोर नोंथांमोना बेसेबां थगायजानो दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा नैबे इउपिपिएल दोलोजों थगायजायो आरो बै इउपिपिएल हान्जाया जेसेबां जाम्बा बिनिफ्राय जाम्बा आरो बुरबकसिन होननानै रायजो राजाफोरखौसो बुंनांगोन दिनै मोनथिखा हसिखा बे दोलोखौनो जुदि सापर्ट होबाय थायोबा बे बोरमा जाथि नङाबा माथो बेलाय दा गाइस जेबो मावनो हाया बिथांमोनहा एकमात्र मोननै खामानिल' मावनो हादों मोनसेया जाहैबाय नलेज फेस्टिभेल खुंनो हादों आरो मोनसेया जाहैबाय दुरान कापल' खुंनो हादों नङा होमबा बेबो गिलु फालु क्रर क्रर थाखा मानि थगायनानै जादों होननानैसो खोनादों बिक्रम दैमारि सारा खिन्थादोंमोन मोनसे माने लिस्ट लानानै नङा होमबा जेबो खामानि मावनो हाया गैया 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 नालाय गैथ्रा बेयाव जेबो गैया दा दिनैहाय ससियेल मिडियायाव फैनानै बिथांमोना उमुक मावबाय थुमुक मावबाय होनबाय थायो नङा होमबा बिदिल'सो होनो बिराद दुगा दुगा बाथ्रा बुङो नङा होमबा गाइस दिनै ससियेल मिडियानि गेजेराव बिथांमोना जेसेबांखि गिदिर गिदिर बाथ्रा बुङा मानो रायजो राजाफ्रा खोनासंग्रा गैला लोगोफोर एसे सिन्था खालामनाया मोजांसै आरो दिनैनि दिनाव बिथांमोना जे फेस्टिभेल खुंदों बेनो बिथांमोननि जोबथा फेस्टिभेल खुंनाय आरो दिनैनि दिनाव जाय बाथ्राफोरखौ बिथांमोना गोदै गोदै होनानै बाथ्रा बुंदों बेनो बिथांमोननि जोबथा थगायनाय गासिबो एभ्रिथिं बेनो जोबथा बिथांमोननि थाखाय आरो बेयाव जेबो गैला आरो बे सरकारा 2025 फैनाय लोगो लोगो स्लिम स्लाम जाबाय आरो गैला खुनु इउपिपिएल होननाय बुस्थुखौ माने रावबो फाग्ला खुगायाव लाबोनाय नङा बे आंनि चेलेन्ज रन्जित बसुमतारी भाई आरो प्रमद बन्दु दिनै नोंथांमोना थगायै मा थगायाखै थगायजोब्बाय नङा होमबा आरो माथो नुनांगौ बाखि दंबावो आरो माथो मावनांगौ बाखि दंबावो नङा होमबा आरो दिनैहाय नोंथांमोना होनलायगोन माखासे बाखिखिनि मावनांगौखौ 2025नि सरकार फैनायनि उनाव गासिबो मावफुंजोबसै नङा होमबा दिनै नोंथांमोना 5 बोसोर समाय मोननायावनो दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखैबा नङा होमबा रायजोफोर आरो मोनसेबो दफायानो जुदि इमप्लिमेन्ट जायाखैबा रायजो राजाफ्रा बेखौ फोथायबावगोन बै आदा एनडिएफबि बिदा फंबायफ्रा बेखौ फोथायबावगोन नङा होमबा दासो नै बायदिसिना बुंजालाबायनानै एसे माने होलाबायनो हागौ कयेकजन साफा सानैनो नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय बेखौ फोथायनानै आरो बेखौनो होबावनोसै आरो बर' जाथिया गावनि बिफदखौनो गावनि खर'आव रुजुनानै लानोसै नामा दिनैहाय सिरि मोननाया मोजांलै जोंनि रायजो राजाफ्रा आरो सिरि मोनबा मोनदो सिरि मोनाबा आरो बे हान्जाखौनो मदद होनानै आरो रासिन आनडेभेलपआव थांदो बास माथो जोब्बाय बे बर'नि मा होनो नाटकआ जोब्बायब्रा नाटकआ जोब्बाय जोबनाय लामायाव फैबाय होमबा बै डिभाइड आसाम 50-50 सफैसिगोन नङा होमबा जोब्बाय नालाय गोदान माने आन्दलन खालामफिननांसिगोन जिहेतु दिनै दिफेन बर' बिथां बै समावनो होनदोंमोन 2024 मायथाइनि सिगां बिटिआरनि दफाफ्रा जुदि इमप्लिमेन्ट जायाबा सोमावग्लुंगोन सोमावसारगोन होननानै दिनै सरकारा बायफैलाय लांसै दिनै आन्दलन खालामनो हाखो ना सोमावसारनो हाखो बिसोरलाय नङा होमबा बेफोरो जाहैबाय बिथांमोननि मोनफा मोनफा एक्टिं रायजोफोर दिनै बिथांमोनहा जेब्लानाखि इउपिपिएल सरकारा थल्ल थिंग्रिं थाल्ला थुल्ला बायगोन जोबगोन अब्लासो दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो डिभाइड आसाम 50-50
आन्दलन खालामनो हागोन बेयाव जेबो गैया बेफोरो जाहैबाय UPPL हान्जाखौ मदद होनायनि मोनसे एक्टिंसो रायजोफोर जाम्बा जानानै लाब गैया दानि जुगाव